फादार फार्स्ट टाइम आलासियानो फैबाय जानि न' गोदानाव आरो मारै मोनदो न' गोदानाव फैनानै जानाव आलासि जाना फैनानै समायना नाफाथि ब्लग इउटुब गासैबो बरायनाय जाफिनबावबाय लोगोफोर थ' लोगोफोर एकदम दिनै फार्स्ट न' गोदानाव जानि न'खरनि फेमिलि गासिखौबो नोंथांमोना देखायनो आं आखायाव लाबाय लोगोफोर लोगोफोर नै दिनै आलासि फैदो आलासि देखायनोसै ब्लगाव बेफोर जाबाय फादार बेनिफ्राय नैबे बिनानाव ओमफ्राय दिनै बे मादार आलासियानो फैदो आरोना जोंनाव ओमफ्राय दिनै सफिया हेलौ होनदो सफिया हेलौ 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 होनदो मिसेस थ' ओमफ्राय ओंखाम जाखानो नागिरबाय डाइरेक्टनो ओमफ्राय बिसोरो जागासिनो दा बसो मोनफैदो आरोना सोरखोसोनोलै दालाय जागाखौलाय जाग्रा लानोसै दायो जादो मामा होरो मामालाय मामा मा माथो मामा होरो मामा गैया माथो लुबैया आंहा नादो बिलाथि नै नादो बिलाथि ओमफ्राय सयाबिन दा जाबाय थानोसै बेबो आलासि जाबाय बेबो एकदम दा हाबा जासिगोन आरोना माला जागोन मिथिया बेयो अदालगुरियाव हाबा जासिगोन ओमफ्राय दा जानाव आलासियानो फैबाय आरो दा रावबो गैला दायो हाबा जाजोब्बाय गासिबो हाबा जाजोब्बाय साब्रैबो बिदा बिनानाव सानै बिदा बिनानाव बिदा फंबाय सानै आरो बिब' बिनानाव सानै साब्रै आरोना जाहा फेमिलि गासै ओमफ्राय नैबे जाहा बिनानाव बेबो थांसिगोन दिनै अदालगुरि थांसिगोन दिनै गासिबो एकदम फैजोबलायबाय आरोना बाय गामिनि सानै फैनायमोन ओमफ्राय दा जाना लाग्रोलायनोसै ना दालि आलु सयाबिन ना गोसोबा गोबाव जाबायमोन आरोना दालि सयाबिन मोनजायो दालि सयाबिन मोनजायो दालि सयाबिन मोनजाया बोसोरसे जाबाय दा हिनजावा दालि जाना मोजां मोना सयाबिन दोनथ'आ